बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बांलादेश हादरनि राजथावनि ढाकायाव गंसे जुस बानायग्रा फेक्टरियाव अर खामनानै सा 52 सुबुंनि जिउ खहा आरो सा 50 निबो गोबां सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों होनना खौरां मोननो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जुस बानायग्रा बिल्डिंनि गाहायाव अर नांजेननानै केमिकेल आरो प्लास्टिकनि बथलफोराव खामनाय अरा गोख्रोङैनो गोसारलांनो हमदों, जायनि जाउनाव बे जाथाया जानानै थांदों। साखाथिनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला फेक्टरियाव अर नांनाय समाव फेक्टरिनि गुबै दरखंआ बन्द जानानै दङमोन, जायनि जाउनाव बे फेक्टरियाव खामानि मावग्रा मावथिफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो बिल्डिं सानिफ्राय बारजुमनो लानायावनो गोबाङानो जिउ खहा जायो होनना साखाथिनि सुबुंफोरा फोरमायो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। मैया 9 जुलाइ अदेबानि शुक्रबार मैयानि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव दावबायहैना थासारिखौ नायगिदिंहैदों। लोगोसे बिथां प्रमदआ फरायसालिमाफोरनि थासारिखौ नायगिदिंहैना फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि आरो फरायसालिमाफोरनि मावथिफोरजों फरायसालिमाफोरनि थासारिनि सोमोन्दै गुवारैनो सावरायलायो। बे सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां प्रमदआ बुङोदि फैगौ 6 दाननि गेजेरावनो गासै भेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामना होगोन। लोगोसे हायार सेकेन्डारिनि टेट आनजाद उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ थाबैनो थिसनलाइ होनाय जागोन होननानैबो बिथां प्रमद बर'आ बुंथियो। आरोबाव फैबावदो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांदों। बिटिआरनि बे गोरोबथानि दफा बायदियैनो बारग' NDFB आरो बर' लाइमोनफोरनि थाखाय पेरा मिलिटारि साख्रि होनाय एबा थोंजोङै थिसनथाइ होनायनि बाथ्रा दंमोन, जायनि थाखाय बिटिआरनि बे दफा बायदियैनो बारग' NDFB आरो बर' लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो थाखाय जायगा जायगा स्किल ट्रेनिं आरो जेनेरेल प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारियाबो दा समाव सोलिगासिनो दङ। बे थांखि बायदियैनो 10,000 NDFB आरो बर' लाइमोनफोरखौ पेरा मिलिटारि रैखाथि बिफानाव थिसनथाइ होनाय जागोन। बेखौ लानानैनो गुबुन गुबुन हारिनिफ्राय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ गोबां सुबुंफोरानो सोंखारिबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो UPPLनि CWC सोद्रोमा गणेश नाथआ मैया खौरांगिरिनि गेजेरजों खेंफोरथि होदों दि जेराव बिथाङा बुङो बिटिआर सोरखारा दायो बिटिआरनि दफाफोरखौ आबुङै महर होनो थाखाय थैथां नाजागासिनो दङ। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थांनायाव प्रमद बर'खौ गावनि माहारिनि थाखायल' मावफुंगोन, गुबुन हारिनि खामानि जेबो मावनाय नङा होनना साननाया गोरोन्थि जागोन होनना UPPLनि CWC सोद्रोमा गणेश नाथआ बुंथियो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि गुबुन गुबुन हारि माहारिनि लाइमोनफोराबो आर्मि CRPF SSB आव आर'जलाइ होनो हागोन एबा गुबुन हारिनि थाखायबो बे खाबुआ गोमाना थाङाखै होननानैबो बिथाङा फोरमायबावो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। अरुणाचलाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव पेसेन्जार लांबाय थानाय गंसे बासआ गोथौ हाखराव गोग्लैलांदों, जायनि जाउनाव सानै आसामनि सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 20 सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों होनना खौरां मोननो हादों। दानिया फैबावदो। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर खुंथाया बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनो थांना थानायनि राहा हिसाबै बिटिसिनि मोनब्रैबो जिल्लायावनो अमा, बोरमा, दाउ, हांसो फिसिनायनि खाबु होगोन। बे थांखि बायदियैनो मैया बाक्सा जिल्लानि मसलपुराव बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मोन 30 गावारि हेफाजाब हान्जानो गिबि खेबनि थाखाय बोरमा आरो हांसो राननानै होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों मैया बिथां राकेश ब्रह्मआ मोनसे हान्जानो 12 बोरमा, 40 हांसो राननानै होदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथां राकेश ब्रह्मआ बुङोदि फैगौ 4 बोसोरनि गेजेराव बिटिआर हालामाव अमा, बोरमा, दाउ, हांसो बायदि फिसिनायनि दोहौजों बांग्रिं बायदि सोमजिनो हासिगौ होननानै बिथाङा फोरमायथियो।
आरो बे बिथांखिनि सायाव थागिबि रायजो राजाफोरा EM राकेश ब्रह्मजों लोगोसे बिटिआर सोरखारनिसिम गोजोननाय फोरमायदों। दानिया आरोबाव फैबावदो चिरां पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमनायाव थांनाय 29 जुन खालारखालि चिरां पुलिसा माखासे बाइक सिखावफोरनिफ्राय गासै गं 36 बाइकफोरखौ बोखांनो हादोंमोन। बेजों लोगोसेनो चिरां पुलिसा 30 जुन खालारनिफ्राय 8 जुलाइ खालारनि गेजेरावबो गं 30 बाइकजों 4 सिखावफोरखौ खानो हाबावदों होनना खौरां मोननो हाबावदों। बे जाथायखौ बिथा खालामनानै मैया चिरां जिल्ला पुलिस मावख'नि नब्लाङाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायो दि बेफोर गं 30 बाइकफोरखौ बोखांनो हानाय जादों फानबारि पुलिस थाना, दालिगाव थाना आरो रुनिखाता पुलिस थानानिफ्राय। बेनिनो दालिगाव थानायाव गंनै, फानबारि थानायाव गं 7 आरो रानिखाता थानायाव गं 21 गासै 8 साननि गेजेराव बोखांनो हानाय जादों गं 30 बाइकफोरखौ होनना पुलिस बिफाना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया फैबावदो सनितपुर जिल्लायाव दिखियाजुलि आन्सलिक, सा दिखियाजुलि आरो बेलसिरि गासै मोनथाम दखराजों जयै बारग' NDFB केडारफोरा मोनसे मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुङो दि गासै आसाम नाङै 4036 बारग' NDFB केडारफोरनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा माखासे केडारखौ साख्रियाव थिसनथाइ होनो नाजानायाव जोबोर बेले-बेजे जानाय सावगारिखौ नुनो मोननाय जादों होनना फोरमायदों। लोगोसेनो बिथांमोना बुंबावो दि बारग' NDFB फोरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनाय दोनजों NDFB केडारफोरा नखर सामलायनो हाया आरो सोरखारा दाउ, अमा, बोरमा बायदि बिथांखिनि राहाजों अनसुंथाइ होनो नागिरनायनि सायावबो बिथांमोना बुङो दि NDFBजों आसाम सोरखार आरो मिरु सोरखारजों गोरोबथा जानाय दफा बायदिसो हाबाफारिखौ मावफुंनांगौ होनना। बेफोरबायदियै NDFB केडारफोरनो दाउ अमाफोर होनानै गेलेनो दासान होननानैबो बिथांमोना सोरखारनिसिम मिन्थिहोयो। आरोबाव फैबावदो थांनाय बावैसो सान सिगाङाव आसाम केबिनेटआव आसाम सोरखारा खायसे गोनां बिथांखि लानायनि गेजेरजों बिटिआरनि गरखा समाजनो समान रैखाथि मोनथाय होनाय जायो होनना आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। मख'नो गोनांदि बिटिआरनि गरखा समाजनो समान रैखाथि मोनथाय होनायनि सायाव कच राजबंशी जातीय महासभाया खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों कच राजबंशी जातीय महासभानि नेहाथारि बिश्वजित रायआ आसाम केबिनेटआव बिटिआरनि गरखा समाजनो रैखाथि मोनथाय होनायखौ लानानै गरखा समाजनिसिम बरायनाय आरो हामलायनाय बावहरदों। लोगोसे आसाम सोरखारनिसिम खावलायो दि बिटिआरआव गोबां हारि-हारिसाफोर रायजो जानानै दङ आरो कच राजबंशी हारिसानोबो हा रैखाथि मोनथायखौ आसाम सोरखारा होनो नांगौ होननानै कच राजबंशी महासभानि नेहाथारि बिथां बिश्वजित रायआ सरकारनिसिम दाबि दैखांदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।